Happy birthday to you. Happy birthday to the Bodosa. उदालगुरि जिल्ला हरिसिंगायावबो गाजा गोमजायै रन्जन दैमारिनि 64थि जोनोम सान फालिदों। दिनै 21 फेब्रुवारि थामहिनबा दिनैनि बे गोथार सानावनो बर' हारिखौ सुथुरनि आखाइनिफ्राय उदां खालामनो थाखाय आखायाव हाथियार दैनानै सोमावसारनायजों बर' हारिखौ उदां खालामनो जोनोम मोननाय NDFB आफादनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि थामहिनबा डियार नाब्ला गेदेमानि गोथार जोनोम सान। गुबुन बोसोरफोराव फालिबोनाय बायदिनो देग्लायबो 64थि जोनोम सानखौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा देवलगुरियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों उदालगुरि जिल्ला इउनाइटेड फरम अफ एक्स NDFB आ फालिनायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बर'नि गोबां गागि लिरगिरि थुनलाइगिरि गेदेमा सुबुं रायजो राजा आरो जाखांफु मेथाइ खनगिरिफ्रा बाहागो लानानै जोनोम सान फालिथायखौ जाफुंसारहोयो। गिबियावनो 64थि डियार नाब्ला सारनि जोनोम साननि मुङै बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय आरो लोगोसेनो डियार नाब्ला सारनि गोगो देहा आरो बिथाङा जि जेंनायाव दङ बिनिफ्राय थाबैनो उदां जानांगौनि थाखाय आनान गसाइनि गुरियाव आरज गाबनाय थाबाय। जों नुबाय दिनै बिथाङा गोदो जोनोम सान फालिखोमाबो खिन्थु जेलनि सिङावसो दङ। रायजो राजाफोरखौ दिनै खावलायनो गोनां गैया। जों फिल्डआव हाबनानै जों बुजि मोन्दों जों जेब्ला बर' गामि भिजिट खालामो जों बहाबा थाङो अब्ला गोबां जोंनि रायजो राजाफोरा सोङो रन्जन दैमारिखौ जोङो माला जोंजों लोगोसे मोनगोन, माला उदां जागोन रन्जन दैमारिया, बेबायदि गोबां बाथ्राफोरखौ बुङो आरो गोबां राजखान्थिगिरिफोरखौ दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरा सोंखारियो। बेसोरबायदि दैदेनगिरिनि थाखायनो दिनै जोंनि दैदेनगिरिया जारिमिनाव गैफेरि बुहुमनि जारिमिनाव फेरि जारिमिना जोंनि गेजेराव जाफुंदों आरो जोंनि दैदेनगिरिया अयनाय भाबै दिनै जोबथेसालियाव जोबजानानै दोननो गोनां जादों होननानै जोंनि बर' रायजो राजाफोरा जोंनि गेजेराव बुंथियो। बेवहाय आं सानो जोङो रायजो राजाफोरखौ बांद्राय खावलायनांगौ गोनां गैया। दिनै खावलायनांगौ होननानै बुङोब्ला जायफोरा गोहोआव दङ, जायफोरनि आखायाव दिनै राजखान्थियारि गोहो दङ, बिथांमोनखौसो दिनै जों खावलायनांगोन। नोंथांमोना रन्जन दैमारि अर्थात जेसेबांखिनि NDFBफोरा दिनै जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ दिहुननायनि मुङाव राजखान्थि दा गेले, गुबुनाव नोंथांमोना राजखान्थि गेले। जायफोरा दिनै राजखान्थियाव दङ बिथांमोनखौसो जों खावलायगोन। नोंथांमोना जोंनि जि सुख'हायै मोनसे जेंना जानानै दङ, बर' रायजो राजाफोरा बयबो हास्थायनाय मोनसे जि लुबैनाय जि मोनसे सिमां दिनै जोबथे जानानै दङ, बेखौ नोंथांमोना उदां खालामनायाव सानहर खामानि मावनांगौ होननानै दिनै जोङो बर' रायजो राजाफोरखौ खावलाया, नाथाय राजखान्थिगिरिफोरखौ जोङो खावलायनो हास्थायो। राजखान्थि हिसाबै थारमाने बिदि षड़यन्त्रनि थाखायनो दिनै बिथाङा जेलाव थादों होननानै नोंथाङा बुंनो सानो नामा? दिनै सिदा बाथ्रा जोङो गोरोबथा माखौ बुङो? थ' हमनानै ला नोंदों आंदों नांलायबाय, जोंनि गेजेराव गोरोबनाय फैनांगौबा आं नोंथांखौ क्षमा होनांगोन, नोंबो आंखौ क्षमा होनांगोन, अब्लासो जोङो गोरोबलायनो हागोन। थ' बेबायदिनो दिनै जोंनि गेजेराव 2020 मायथाइनि 27 जानुवारियावनो गोरोबथाया जालांबाय। थ' भारत हादर आरो NDFB अर्थात बर' हारिनि गेजेराव जि मोनसे गोरोबलायि जोंनि गेजेराव जि मोनसे एना-एनि जादोंमोन, जि मोनसे दावहा जादोंमोन, बे दावहाया दिनै गोरोबनायाव फैबाय। नाथाय बियो 100% गोरोबथायाव दिनै ओंथि गोनां हिसाबै बेरखाङाखै। मानो होनना बुङोब्ला दिनै भारत सरकारा दिनैसिमबो बिथांखौ क्षमा होनो हायाखै। क्षमा होनायबा बिथांखौ उदां खालामगौमोन, बा जोंनि दैदेनगिरि जोंनि लोगोफोर जायफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ दिनै क्षमा होआखै। स' गोरोबथाया दिनै इनकमप्लिट बा मिनिंलेस दिनै जानानै दङ। स' गोरोबनांगौब्ला जोङो क्षमा होज्लायनांगोन। भारत सरकारा जोंनि सायाव बर' हारिनि सायाव बा NDFBनि सायाव जि गोरोन्थि मावदोंमोन बेखौ NDFBया मालाबानो क्षमा होबाय। जोङो डिसबेन्ड खालामबाय, जोंनि गथै सिस्टेमखौ जोङो सिफायजोब्बाय, जों गावबा न'आव थांबाय, जों क्षमा होबाय। नाथाय सोरखारा दिनै क्षमा होआखै। थ' दिनै सोरखारखौ सोर सालायो? जायफोरा राजखान्थिगिरि, जायफोरा गोहोआव दङ, दिनै बिथांमोनानो सोरखारखौ सालायबा हादोरखौ दैदेनो। दिनै बिथांमोननिफ्राय जों क्षमा मोननांगौमोन, मोनाखै। बेवहाय जों सिदायै बुंनो हायो जे जोंनि जि गोरोबथानि उनावबो जाय गोरोबथाखौ सान्तिनि गोरोबथा होननानै बुंदों, बे गोरोबथानि उनावबो दिनै जोङो रंजानो हायाखै, सान्तिखौ मोनाखै। स' बेजों जों सिदा बुंनो हायो बिथांमोना दिनै जोबथेसालियाव थानायाव राजखान्थिगिरिफोरनिनो आखाइ दङ होननानै जोङो सिदायै बुंनो हायो। बिथांमोना NDFB फराम हिसाबै दिनै जिहेतु बे केसनि बेलायाव माबायदियाव जोंनिफ्राय जोङो सानहर नाजादों। 2019 मायथाइयावनो रन्जन सारखौ फार्स्ट ट्रेकआव लाबोनानै कनभिक्ट खालामदों। बे समाव जोंहा आफाद दंमोन। लवार कर्टआ कनभिक्ट खालामनाय लोगो लोगोनो जोङो हाइ कर्टआव बिनि केसखौ जुजिनो थाखाय जों सानहरजों खामानि मावदों। NDFBया बे समाव सिस्टेमाव दङमोन, संगठन हिसाबै दङमोन। जों संगठन भाबे जोङो एडभकेट हमनानै एडभकेटनि फिफोरखौ जों होनानै जोङो केसखौ खारथाय होदोंमोन।
खाफाल गाज्रि गोदाव सोरावै हाखु दाखुयै 2020 मायथाइनि 22 जानुवारियाव गोरोबथाया जानानै होबाय आफादखौ सिफायनो गोनां जाबाय नाथाय जोङो रन्जन दैमारिजों दैदेनजानाय ग्रुप हिसाबै जोङो उदालगुरि जिल्लाया जोङो वेलफेयार ससाइटि जों दानानै लादों आरो बे ससाइटिनि गेजेरजों जोङो हाइ कर्टनि एडभकेटनि फि जिखिनि रांखावरि नांगौ जायो जों गासैखौबो बर' गामि गामि लाइजामनि गेजेरजों अनसुंथाइ बिनानै जोङो गुवाहाटि हाइकर्टखौ जों सलायहोदों स' बेबायदियै जोङो बिनि केसखौ जोङो हाइकर्टखौ जों नाजादोंमोन नाथाय दुखु गोनां बाथ्रा पलिटिकेल बेकिं मोनैनि थाखाय बिथाङा आखौ माने जोबथेसालियाव थाफाफिननो गोनां जादों जोंनिफ्राय नाजानाय आरो जुजिनाया दिनै खम जायाखै जोङो आरो सुप्रिम कर्टआव जोङो नाजागासिनो दङ फोथायनाय दङ जोंहा दिनै जाय राजखान्थिगिरिफोरा बिथांखौ जोबनानै माने लाखिनानै दोनदों गोसो खालामबा पावाराव जायफोरा दङ बिथांमोना सानसेयावनो बरननो हायो बे बाथ्राखौ दोनखोमा जाया बयबो मोनथियो बेवहाय बिथांमोननिबो अननाय आरो उदां खालामनो थाखाय हसा हसिनो खामानि मावनायखौ जोङो मोनगोन होननानै जोङो फोथायनानै दङ आरो बारग' एनडिबिआ गोसो होनानै बिथांखौ उदां खालामनो मोनसेबो खामानि गालाङाजासे जों खामानि मावगासिनो दङ